UPPL long live! APSO long live! Hikman Baro long live! Hikman Baro long live! APSO long live! UPPL long live! UPPL long UPPL हान्जानि ब्लक कमिटी प्राइमारी कमिटी बुथ कमिटी आरो बिजाथिजों लोगोसे प्रमोद बर'नि दैदेननायाव जिखिनि बिसायख'थियाव हाबा मावबाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट आनसलिक जिल्ला गासैबो लेभेलनि जोंनि मावथिफोरा खामानि मावबाय परिबर्तननि थाखाय मोजां सरकार लाबोनांगौनि थाखाय बे गासैबो बिथिंखौ मावनानै दिनै जोङो मोनसे गोदान थासारि गोदान परिबेस मोननो हाबाय आरो दिनैनि समाव प्रमोद बर'आ बिटिआर गोदान सरकारनि चिफ आरो डिपुटि चिफ हिसाबै गबिन्द बसुमतारीखौ जों मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो बिटिआरनि गोदान जि सरकार बे सरकारखौ जोङो धन्यबाद बावदों बिथांमोननो जोङो उइश खालामदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव जों मिजिंथियो जे बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ नैबे सरकारनि गेजेरजों जों मावफुंना लानो हागोन बर' हारिनि थामोनथा रैखाथि जौगानांगौनि थाखाय बा हारि गेरेमसा दानांगौनि थाखाय गासैबो जिखिनि हाबाफारि दङ बेखौ जों मावना लानो हागोन लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारि हारिसा बे हारि हारिसाफोरनि जि अधिकार बिथांमोननि जि जौगानांगौनि बिथिं गासैबो बिथिंखौ जोङो मावना होनो हागोन दा बेखायनो जों मिजिंथियो जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो मोनसे दावहा नांनायनि गेजेरजों जों मोनसे गोरोबथा मोननो हाबाय आरो बिनि उनाव जोङो नैथि दावहा हिसाबै गोदान सरकार 17 बोसोरनि उनाव जि दुर्नीति भ्रष्टाचारनि जि सरकार दङमोन जि मोनसे बेयाव अपसासन जि सोलिदोंमोन बेखौ रायजोफ्रा दिनै जोगारनानै बिदाय होनानै दिनै प्रमोद बर'नि दैदेननायाव गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव UPPL आरो BJP आरो GSPनि मोनसे पोस्ट पोल एलायन्सनि गेजेरजों मोनसे मजबुत शक्तिशाली सरकार मोननो हाबाय आरो बे सरकारनि गेजेरजों जों मिजिंथियो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो बे बिटिआर ओनसोलाव गासैबो रोखोमनि जौगानाय आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि गासैबो रोखोमनि जेंना जेंसिखौ जों सुस्रांनानै लानो हागोन दा बेखायनो जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया बे सरकारा फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय शक्तिशाली हिसाबै बे सरकारा सालायगोन प्रमोद बर'नि दैदेननायाव गासैबो जोंनि हास्थायनाय लुबैनाय जेंना जेंसिखौ जों सुस्रांनानै लानो हागोन दा बेखायनो बयबो रायजो राजाया जेरैबायदि मेन्डेट जनादेश होबाय बे मेन्डेट आरो जनादेशनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ हरंलायै जों साबायखर बावदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बे सरकारखौ मदद आरो हेफाजाब होलांनायनि गेजेरजों रायजो राजाया सांग्रां थानानै सरकारनि गासैबो लेभेलनि जिखिनि जौगानाय हाबाफारि बेखौ जाहाथे मोनफुंनो हायो आरो बे सरकारा मायबाफोर जुदि गोरोन्थि मावफ्लाङोबा रायजो राजाया बेखौ आसि दिन्थिनानै जाहाथे कारेक्सन खालामनायावबो मदद होगोन आं बेखौ मिजिंथिबाय।